थांसै टाटा थां बिहामजो खोन्थानाय बुस्थुफोरखौ लिरखाना होनाय बुस्थुफोरखौ लाबोनो बावगारनाङा आंखौ आगसाव होखाजोबदो दे दोननानै लिरजोबखादों आङो नांगौखौ लाना फैजोब दे औ जागोन दे आयै लाबोगोन दे टेनसन लानाङा नोङो लाबोजोबगोन थां गोबाव जागोन थाथ' आयै दे थां बिसोरखौ बेबायदिनो खुसि थाजानो लुबैयो आङो बेबायदिनो ज' थांनाय ज' जानाय न'खराव गोरोबलायनानै थानाय बेफोरखौ नुब्ला गोसोआ बेसे गोजोननाय मोनो बिमाफोरा फिसानि खुसियानो बिमानि थाखाय गिदिर खुसि आंनि फिसाफोरा बेबायदिनो रंजा खुसि गोरोबलायनानै थालायलायथो बेखौनो लुबैयो आरो आङो बेबायदिनो ज' थालायलायनांगौ न'नि मानसिफोरा हौवा हिन्जावफोरा हौवायाबो हिन्जावनो सम होनांगौ हिन्जावबो हौवानो सम होनांगौ होमबासो न'खर गंसेयाबो मोजाङै सोलियो आंनि आबादो बिहामजोबो बेबायदिनो मोजाङै सम होलायलायनानै बेबायदिनो मोजां संसार जालांथोंहाय नोंसोरनि मोजाङानो आंनिबो मोजां फिसाफोर आङो गस्ला गोदानखौ गानबाय बा गानबायबो मोजां ना बा गस्लाया मोजां ना आंनो आरो नांबावगौ गोदान गस्ला लागोन दे लागोन आदा बेयाव मानसि गिदिरफोरनिबो गस्ला मोनो नामा हौवाफोरनि शार्ट मोनोना एसे बैसोगोराफोरनि माने बैसो जानायफोरा गानजाथावना आरो एसे सिम्पोल मानसि गिदिरफोरनि शार्ट गस्ला बेबायदिथ' मोननाय नङा दे दे होमब्लालाय गुबुनाव नायसिगोन दे सुदेम दख'नाखौबो लाखादो बेयावनो गुबुनाव थांस्लायस्लाय बेयावनो मोनजोबो माथो लादो मोजां दंखायो बिनानाव देखायनि आङो माबायदि नांगौ नोंनिखौबो बेयावनो लाखादो आरो आइनि लानो गोनांखौबो बेयावनो लाखादो गोबावबो जाबाय आबा जेरावबो थांनाङा दे बेयावनो था थाङा बेबायदिखौनो लादो बयबो गानजायो बैसो जानायाबो गानजायो सिख्लायाबो गानजायो बयबो गानजायो बेखौनो ला कमन दख'ना बेफोरो बयनिबो थाखाय कमफर्टेबोलखा गाननोबो बेखौनो बेखौनो लादो आइनि थाखाय दे होमब्लालाय आइनि थाखाय बेखौनो लानोसै बेखौनो हरदो आदा दे आरो नांबावला आरो नांथ'ला दे मानो नांला नोंनालाय नोंनिखौबो बायखादो आं लाला खोमा दे आबाया लाबायानो माथो जागोन बेनो ओरैनो फैसा खरसनो गाननो थाखाय दंखायो नांथ'वा दे आंनो मानो नाङाखाय गांसे लानो हाया नोंनिया दख'ना मोजां गैयानो माथो अबावबा थांनो गाननो थाखाय ला गांसे ला मोजांसाय लानानै ला मोजां नायनानै गांसे लादो सुदेम आदा एसे मोजां दख'ना देखायनाय पाटनि दंबा देखायनाय पाटनि दख'ना नांगौ दङ खिन्थु दाम जागोन दे एसे जागोन आदा नों फैसाखौ टेनसन लानाङा जेसे दामबाबो लागोन देखायनाय मोजांबानो जागोन होमब्लालाय माने एसेबां दामनि दख'ना नांगौ आंनोलाय पाटनि दख'ना अबाव गानलांनो आंलाय फैसा खरसनो नाङा दे नाङा ला मा जानोखाय माथो दाबो सफैला बिसोरलाय अन गुन्दै मानि देखांलायलांबाय दासिम सफैनांगौमोन माथो बेसेबा हाथाय खालायबाय खोमाहाय बिमा फिसा हौवा हिन्जावनो बिसोर फैगौ मानि बे माइरंखौनो एसे अन्थाइ बासिनानै दोनसै आं अन्थाइ गोजा माइरंआबो गरमथारबो मोनबायहाय दुगैहैखानोसै बेखौ मावखांबा थाबनो सफैनाय बेलाय मोजां जागौमोन फिथा माखासेयाबो सावनो दं बापरे बाप आंलाय माथो हाथायखौनो थिखांनानै लाबोसिगोन नामा बिसोरो इसिबां गोबाव बापरे माथो थफ्लायानो थफ्ला गोजा मा लाबोसिगौ आं थानायाव मा टेनसनाय लाबोजोबगोन नांगौखौ लाबोजोबदों दे आयै फैसाफोराबो बेसेबा थांबाय खोमा माथो आयै बेखौनो नाङिफोरखौबो लाबोआखै बे गला लाबोदों आबै मोननो जागोन गला लाबोदों आंनो लाबोआखै नोंनोबो लाबोदों आं गस्ला गोदान गानदों बा गस्ला गोदान
दे थांदो बुस्थुफोरखौ सामलायनानै दोनजोबदो आं अन गुन्दैफोरखौ देखांबाय दे बिहामजोआ फिथाफोरखौ सावहोलांदो आं मोसौ लायनो थांनि औ आयै जागोन दे आबा दे सिखारदो आबा उन्दुनो मोजां मोनदों गरमाव दे सिखारदो आबा नै माने आबैमोना फैनो ओंखारबायानो खोमा सिखारदो एसे फरायनांगौ ना आबा दिनै रबिबारबो स्कुलबो गैया बावगारजोबगोन नोङो फोरोंनायफोरखौ दे एसे फराय दाहाय आरो आबै आबौमोन फैबा नों फरायनायबो नङा फरायनो बागोन ना दे दानि एसे फरायना लाखा आबा सिखार थौ हाथाय हुनानै मोखां सुनानै साफानो साहा फुदुंना होगोन आं दे एसे फराय दे फरायगोन आयै बाबायालाय नोंसा बाबाया दाउ सायगासिनो दाउ सायदों आंबो सायगोन आयै आंबो सायगोन दे दायो सायगोन नों फरायना दसे फरायबानो जागोन आं सिखारनोसै हेलौ औ आबा दे फैदो र' आबा थांगासिनो दे माबोरै फै आबा जों नेगासिनो नोंसिनि आइजों आंजों थाब थांनांगौ ना थाब थांबोलासो थाब फैफिननो हागोन दे माबोरै फै दे फैगासिनो ए बिमा जेबो बावगाराखैथ' नांगौफोरखौ लादोंना जेबोथ' बावाखै लाजोबखाबायना नायबावना खेबसे लाबायलै बिफा लाबाय नायला नाय आरो नोंना आरो लामा गेजेरावसो गोसोखांलाबायो नायखाबाय बिफा जेबो बावाखै लाखाजोब्बाय आङो दे बावाखैबाथ' मोजाङानो हनै बावमाराखैनो फाग्लिया खर'आनो जेबो गैला आंहाबो र' फैसा बेगखौनो लानो बावगारदों आं हाखु दाखुनो मोनसे नङा मोनसे माइबाबाबो बावथारगोन आरो बे खर' गाज्रिया थां माबोरै लाना फैथां सफैसिगौ बियो हेलौ सार गुड मर्निं औ रजि गुड मर्निं औ सार मामोनबा रजि नोंनाथ' दिनै डिउटि गैया सुट्टि सार डिउटि गैया दिनै रजि नों दिनै मोनसे खामानि मावनाय नों जोंहानियाव थांनाय बेनिफ्राय नोङो रितु मेडामखौ डक्टरनिसिम लानानै थांनाय भिजिट खालायनो अबे डक्टरनियाव बै आं आगोल बुंनाया आमेरिकानिफ्राय फैदों होननानै बुंनाया आइ स्पेसियेलिस्टआ औ बिनियावनो लानानै थां रितु मेडामखौ आंथ' थांनो हागौ सार नाथाय रितु मेडामा थांगोन ना थाङाथाय थांगोन दे बियो नों खालि समाव सहैनाय बायदि समावनो थां माने डक्टरा बारा गोबाव थाया 3 घन्टासोल' थागोन बे माने खामानि थायोना गिदिर डक्टर बेनिखायनो आं डक्टरजों रायज्लायखाबाय नोंसोरखौ थांनो होदों नोङो एक कारेक्ट टाइमाव लानानै थां नङाबा गोबाव जाबोला आरो डक्टरखौ लोगो मोननाय नङा बिराद मोजां डक्टर बे सासे डक्टरानो आंहा आसा जानानै दङ रितुनि मेगनखौ लानानै मिस खालायनो नाङा दे रजि थां नों ओंखारलांदो अके सार जागोन दे होमब्लालाय सारा रितु मेडामखौ खिन्थानानै दोनखा बे डक्टर सासेयाल' जोंफोरनि थाखाय हप जानानै दङ जा खालायनो हायो बे डक्टरानो खालायनो हागोन बेनिखायनो मिस खालायनाङा दे माबोरै थां दे सार मिस खालाया दे थांगोन दे आंनो बे डक्टरखौ लोगो हमनो हानायबालाय मोजां जागौमोन दालाय अबावथ' आरो बेयावबो बेबायदि गारनानै थांनो हाथ'ला थांदोसो दे बिसोरनो इसोर जायखिजाया पजिटिभ रिजाल्ट फैबा हामगौमोन माबोरैबा रितुनि मेगननि नोजोरा फैफिननो हाबोला टेनसन गैलामोन मालाय रादाय नोंना दाबो सिखावै रायज्लायनाय आखला खाराखै नामा सोरजों रायज्लायनाय नुदों नोंलाय सिखावै आं जेनेबा जेबोखौनो मोनथिया आरोना नोंनि बागै नोंहालाय मा जाबाय थायो सनजिब मा प्रब्लेम दङ नोंहा नोंजों आंहा जेबो प्रब्लेम गैया नाथाय नों जि मानसिफोरखौ दुखु होयो थगायो बेजोंसो आंहा प्रब्लेम दङ आंनि प्रब्लेम आं गावनो सल्भ खालायगोन नोंहा बेयाव साननो गोनां मा दङ दामा नों नोंनि हिन्जाव उन्दैखौ मेगन नुयै हिन्जावखौ गारना फैलायबाय नामा खेबसे बैकिं नामा नोंना गोसोआ माबायदि सारमानि नोंना हौवा माहारि जानो हागौ आं गावनो हौवा जानो हागौ नाथाय हौवाफोरनि बेबायदि आखलफोरखौ मोजां मोनालै आङो मानसिया कारेक्ट थिरांथा लानो हानांगौ मिथिबाय
बिखिं खेबसे नङा हालाय हाफायनो नोंनि थाखाय मालायफोराबो दुखु मोनो नोंथ' नांगौ गाज्रि मोनगाना आं थार बाथ्राखौ बुंदों नालाय नाथाय आंबो नोंनि लोगोसो उन्दैनिफ्रायनो जों गेले देरनाय गेले देरबोनाय एखेलगे जाबोनाय फरायनाय स्कुलाव थांनाय कलेजाव थांनाय बेफोरखौ नोंनि मोजांनि थाखायसो बुंदोंमोन आङो नाथाय नों आंनि बाथ्राखौ खोनासङासै दा भुगिना थाबाय था आंखौसो बाथ्रा खोनासंहोनो फैयो आंबो सन्जिबखौ रागा जोंनानै मा जानो बेबो सानसे समाव आंखौ थार बाथ्राखौनो बुंदोंमोन मा खालायबावनो आंनिनो गोरोन्थि सुदेम ओइ सुदेम नै आइमोना सफैबायनो न'खौ सिनायाखैनो लायनो थांनि आङो औ थां सिनायखानाय नङा बिसोरो फैफेराखैना सफैबायनो थां माबोरै थां मा गसंनानै थाखो बिराद गरमखाना नों निम्बु रोसिखौ बानायनानै दोनखा सरबतखौ फैगा बेखौनो लोंफैथों बिराद गरमखा साहा होग्रो नङा निम्बु रोसिखौ होग्रो बानायनानै दोन नोङो आं लानानै फैनि औ बानायगोन दे थां थांदो थांनि र' आयौ आंबो थांगोन सान्दुं गोसाथारलै आबा अबाव थांनो नोङो आंबो थांगोन आबौखौ लायनो थौ जेबो नङा दे